दुखु कष्ट समस्या मानसिनि जिबनाव फैया नङा फैयो आरो बेफोरो जेब्ला फैयो रावनियावबो सोंनानै फैया। बेफोरो गावनि गोसो बायदि फैयो आरो गोसो बायदि थाङो। बेफोरो जेब्ला फैगोन नों दै लोंनायफोर बायदि लोंनांगोन, रावबो खारग'नो हानाय नङा। गुबुननियाव सोनारनाय एबा भरसा खालामनायनिख्रुइ गावनि आथिङाव गाव गसंथानाया मोजां। गुबुननि मेगननि गुन्द्राखौ एरख'नायनि सिगां गावखौ आयनायाव खनसे नायनाया गाहाम, मानोना नोंनि मेगनावबो गुन्द्राया हाबनानै थानो हागौ। संसाराव मोजां सोलिनोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ गोसोआव ला। 1 नाम्बारावनो बिमा बिफानि बोसोन मानि। गाज्रि लोगो, जानाय लोंनाय, गाज्रि खामानि, राग जोंनाय, हिंसा खालामनाय बेफोरखौ गारनो हायोब्लानो नोंहा जिउआव गोजोन जागोन। मानसिया संसाराव मा मावदों? रागनि बदलै राग, हिंसानि बदलै हिंसा, मोदैनि बदलै मोदै, जिउनि बदलै जिउ। मानसिया मा एसेबां सोमोनांथाव जिउनां, गबयोब्ला दैखौ दाय होयो, गोग्लैयोब्ला अन्थाइखौ दाय होयो, बबेबा बिसयाव जेनोब्ला खाफालखौ दाय होयो, नाथाय गावनि गोरोन्थिखौ माब्लाबाबो नुनो हाया। अननाय होननाय जिनिसा बयनिबो जिबनाव थानांगौ। अननाय जुदि नोंनि जिबनाव गैयाब्ला नोङो जिउआव खाना। मिन्थिना ला, अननाया संसारनि स्रां। मिन्थिना ला, गोथाव बिफांनि बिथायावसो बांसिन अन्थाइ खुबैयो, थेवबो बियो गोदान फेंखा खिलियो। गाज्रि मानसिया नोंनि उनाव थानानैसो इनाय मावो, नाथाय बाथ्रा दं, उननिया उनावनो थालांगोन, माब्लाबाबो सिगां जानो हानाय नङा। नोंथांमोना जुदि आंनि बे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।